Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आसा खालामो गासिबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो बयनिसिमबो हेपि निउ इयार। दिनै जोंहा गिर्जानि पिकनिक जानो ओंखारदोंमोन आरोना, बेयावनो एसे बेरायहैदोंमोन। ओमफ्राय बेयावनो भिडिअ एसे लाबाय नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै। आरो मानि थाखाय बेफोरबायदि भइस टेपिं होनांदों होननानै बुङोबा, खाथियाव अनेक गानफोर दामोना बयबो, ओमफ्राय बिदियाव होनो हानो नागिरा आरोखि ना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन होननानै आसा थिबाय। आंनि बेस्टि मालाय जि साइज लायमोखा माबाया खुलाय खुवाहाय दे एसेल' दे खु एसेल' खुवा थाम साइजथार निजिलाबो खुयो जोङो खुलिदो जोंहा खुलाय वाव हेन्डसाम जोंना दुलुरा बागानानै माबाया मास मोनसेनि ना मा थाङो ओमफ्राय हा जिन्जिर मा थाङो बैयो थांसैरा बै न'आव नंगौसो दुलुरा जेब्लायबो थाबोयोलै सोर दुलुरा फन थुनायावलाय फैदों ना रंजानो फैदों? रंजानो जि सिख्ला नायोब्ला इयो नायोथ' आं फिसाल' रायलायो ओमफ्राय बोरैबा गिदिर खोनायोथ' टाइम बारा ओइलाय जलांनो थांसै फै ओरैजाय सिद्दा थाबायबा आंनि खिबुबानो फै नोंसोर आं बिमा गरामि जागोनब्रा बिसोरखौ दैदेनगोन ना मोजाङानो आं सासेल' मोजाङानो सोर मय मानो थाबायनाया जेबो मिथिया मानो फैयो हो सोरजों बिसिनि गिर्जाना बाबो नोगोद थाबायो आं थाबाया आयौ हाइथुबाबो जि थाबायो आं मानसिफ्रा जा फट' लादों सिनाबो लानोसै दे वाव 2023 थांसै जों माबा दंखोमोन ओइ मा बिदिसो फट' लायोनो मालाय जोंफ्रासो गोसोम गोफानि जोंफोरासो गैया गावनाबो जारोम माथो नै एसेनो आया जि भिर मानसिया dalang gakobai dalang dolang na dalang ang selang ni harbiau iya kai Orang lain nama orang lain is kali hai
फरायहैनोसै जोहोलाव फरायहैनोसै दुलुरजों आंजों खाथियाव ओरैबायदि मिउजिक दामदोंना बा होनो हायासै आङो बेनि थाखायनो bener nuzalan nih sana sana beren na oh nian babu ko logo moनबाय आं दिनै खै फट' लागासिनो नो फट'बो लाखांबाय भिडिअबो खालामबाय ओमफ्राय दायो ओंखाम जानो थांनोसै फैदो मानो फैया दा Kalau Facebook ini nomor sengkela bebe, hai yang halat tu. Jangan cangnya lah. Oh, angsnya tu, right? Kau ni alu kacau kau jalan orang. Kacau berai. Sana sirai bay. Nih. Bye bye nizlaguri थांबाय जों दानो बेरायखांबाय ना थांफिनसै न'आव बेरायबाय मेंबाय आं गुबुन गारिजोंसो फैबाय दहाय गुबुनजोंसो फैदों ओमफ्राय दायो गुबुनजों फैबाय मानसिफोरनि गारियावसो फैबाय आं नै फैबाय लांदो राव राव खनसेबाव ओंखाम होलाय दे